बे समाव फोसावनो लादों मोनसे गोनांथार रादाब लामा जाब्रबथायखौ लानानै गोनांथार फोसावदों मिरु सरकारा नंगौ मिरुनि हान्थामेला मन्थ्रि बिफाना लामा जाब्रबथायखौ लानानै गोनांथार फोसावदों लामा जाब्रबथायाव जिउ गोमानाय नखरनो खहा सुफुंनानै होनो फोसावदों बेजों लोगोसेनो लामा जाब्रबथायाव गोब्राब जखम जानाय सुबुंफोरनो बेसेन नाङै फाहामथाय होनो फोसावदों नंगौ मिरुनि हान्थामेला बिफाननि मन्थ्रि नितिन गडकरीआ कैशलेस ट्रिटमेन्ट बिथांखिखौ फोसावदों बे कैशलेस ट्रिटमेन्टनि बिथांखिनि गेजेरजों माखासे खाबुफोरखौ होनो फोसावदों हान्थामेला मन्थ्रि बिफाना हिट एन्ड रान केसआव भुगिनांनाय सुबुंफोरनो रांनि अनसुंथाय होनो फोसावदों सरकारा नंगौ हिट एन्ड रान केसआव जिउ गोमानाय सुबुंफोरनि नखरनो 2 लाख रां अनसुंथाय होनो फोसावदों बेजों लोगोसेनो 7 साननि थाखाय फाहामथाय लानो 1.5 लाख रांसिम होनाय जागोन होननानै फोसावदों हिट एन्ड रान केसआव गोब्राब जखम जानाय सुबुंफोरनो मख'नो गोनांदि बे खाबुफोरखौ मोननो थाखाय नोंथांमोनहा 24 घन्टानि गेजेराव जाब्रबथायनि फोरमायथिखौ पुलिस बिफाननो होनांगोन नंगौ जुदि सोरबा सुबुङा हिट एन्ड रान जाब्रबथायजों मोगा-मोगि जादोंब्ला 24 घन्टानि गेजेरावनो जाथायनि सोमोन्दै पुलिस बिफाननो फोरमायनांगोन भारतनि गासै रायजोआवनो बे कैशलेस ट्रिटमेन्ट बिथांखिनि खाबुफोरखौ होनाय जागोन होननानै फोरमायबावदों हान्थामेला मन्थ्रि बिफाना लामा रैखाथिनि गुवार जेंनाखौ सुस्रांनायजों लोगोसे जाब्रबथायजों भुगिनांनाय आरो बिसोरनि नखरफोरनो गोख्रों रैखाथि होनायनि थांखिजों बेखौ फोसावनाय जादों बे समाव फोसावनो लादों मोनसे गोनांथार रादाब लामा जाब्रबथायखौ लानानै गोनांथार फोसावदों मिरु सरकारा नंगौ मिरुनि हान्थामेला मन्थ्रि बिफाना लामा जाब्रबथायखौ लानानै गोनांथार फोसावदों लामा जाब्रबथायाव जिउ गोमानाय नखरनो खहा सुफुंनानै होनो फोसावदों बेजों लोगोसेनो लामा जाब्रबथायाव गोब्राब जखम जानाय सुबुंफोरनो बेसेन नाङै फाहामथाय होनो फोसावदों नंगौ मिरुनि हान्थामेला बिफाननि मन्थ्रि नितिन गडकरीआ कैशलेस ट्रिटमेन्ट बिथांखिखौ फोसावदों बे कैशलेस ट्रिटमेन्टनि बिथांखिनि गेजेरजों माखासे खाबुफोरखौ होनो फोसावदों हान्थामेला मन्थ्रि बिफाना हिट एन्ड रान केसआव भुगिनांनाय सुबुंफोरनो रांनि अनसुंथाय होनो फोसावदों सरकारा नंगौ हिट एन्ड रान केसआव जिउ गोमानाय सुबुंफोरनि नखरनो 2 लाख रां अनसुंथाय होनो फोसावदों बेजों लोगोसेनो 7 साननि थाखाय फाहामथाय लानो 1.5 लाख रांसिम होनाय जागोन होननानै फोसावदों हिट एन्ड रान केसआव गोब्राब जखम जानाय सुबुंफोरनो मख'नो गोनांदि बे खाबुफोरखौ मोननो थाखाय नोंथांमोनहा 24 घन्टानि गेजेराव जाब्रबथायनि फोरमायथिखौ पुलिस बिफाननो होनांगोन नंगौ जुदि सोरबा सुबुङा हिट एन्ड रान जाब्रबथायजों मोगा-मोगि जादोंब्ला 24 घन्टानि गेजेरावनो जाथायनि सोमोन्दै पुलिस बिफाननो फोरमायनांगोन भारतनि गासै रायजोआवनो बे कैशलेस ट्रिटमेन्ट बिथांखिनि खाबुफोरखौ होनाय जागोन होननानै फोरमायबावदों हान्थामेला मन्थ्रि बिफाना लामा रैखाथिनि गुवार जेंनाखौ सुस्रांनायजों लोगोसे जाब्रबथायजों भुगिनांनाय आरो बिसोरनि नखरफोरनो गोख्रों रैखाथि होनायनि थांखिजों बेखौ फोसावनाय जादों